Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन आं माने आगोलाव माने लादाखआव थायोमोन दै ले लादाखआव आरोना बिनिनो माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोननो देखायदोंमोन आङो आगोलाव बे समाव आंना माने साबस्क्राइबारा खममोन आरोना नोंथांमोना सोरबा बांसिनानो नुवाखैबो जानो हागौ भिडिअखौ थिग बिनि थाखायनो माने जोंहा सासे लादाखआव थायोमोन आरो ले लादाखआव आंनि लोगो दा बिनिफ्राय आङो माखासे भिडिअखौ लानोसै नोंथांमोन आं देखायलांगासिनो दङ बे ले लादाखनि जायगाफोरा माबायदि बिराद गोबां समायना आरोना मोजांथार जायगाफ्रा दा बेखौनो देखायनो नाजागोन आं नोंथांमोननो आं दा बे बिनिफ्राय भिडिअखौ लायनो थांगासिनो दङ बिनिफ्राय लानानै नोंथांमोननो देखायगोन आं थ' नोंथांमोन जोंना गामिया बेनो नोंथांमोनाथ' नुखाबाय बिटिआर ओनसोलनि लामाफोरा माबायदि जायो बेनो आरोना सोलायनाया दा मा खालामो उनावसो मिथिसिगोन लामाया दासिमबो जाया जोंनिया दा आं थांगासिनो नै गामिनि लामाजों नै बै गामियाव आरोना बैनो गामिया मोनसेया दा बै गामियाव थांगोन आङो जोंना बाहादुर आदर्श होनना बुङो गामिखौ मिथिबाय गेजेर लाइन आरोना जोंना बाहादुर आदर्श गोदो आगोलनि एमएलए आ होनायमोन आरोना गोदो बाहादुर एमएलए होननाय सासे दंमोननो बे गोदो होननाय जोंबो नुवाखै आबै आबौमोनासो खिथायो दा बेनोसै आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ ले लादाखखौ बोरै भिडिअखौ लायनो थांगासिनो आं बिथांनिफ्राय दा नोंथांमोन नै गामिनि लामाखौ नायनो हागोन गोबां खस्थ' आरोना लामायानो जाथारा मा होनबावगोन बायला जिलासो होननांसिगोन दा नै दैजोंसो सालायनानै थांनांगासिनो दं नै माने बै गामियाव थांगोन आरो आङो लामाफोरखौ नुखाबाय दा नोंथांमोना अबस्था गैखाया आरोना दासिमबो जाया लामायानो मा होनबावगोन उफाय गैया माथो बुंनो हानो सोरखो रावखौबोथ' जेबो बुंनानै लाब गैया मालाय बानायग्राफोर दङ नङा होमबा दा थांगासिनो आङो भिडिअ लायनो नोंथांमोना नायलांबाय था लामायावलाय बिराद गाज्रि दैज्लांबाथाय बिराद खस्थ' मोनो थ' नोंथांमोन बेनो जोंना बाहादुर आदर्श गामिया बिथिं सोनाब लाइन होनना बुङो आरोना गेजेर लाइना नैथिं लामा गाज्रिजों हाबबाथाय नोंसोरो आंनि न'खौ मोनहैगोन आरोना नैबे लामा गाज्रिया जोंनिथिंजाय बे सोनाब लाइन गेजेर लाइन सानजा लाइन दङ ओरै माजबाननिफ्राय फैबाथाय डाइरेक्ट नैबेयाव टार्निं बे बाजार जायो आरोना बे बाजारनिफ्राय माजबाननिफ्राय फैयोबा नोंथांमोना लेफ्ट साइड हाबबानो जाबाय नै जों लेफ्ट साइड ओमफ्राय बिथिं सिदा थांनाङा बे सिदायाबो आदर्शआनो गोलैयो जोंना लाइन मोनथामल' दङ गामिया आरो खोनानो मोन्दों आङो गोदान सरकारा बुंनाय बायदिब्ला खोनानायाव जोंनि गामिनि लामाया माने सनानिसो जागोन होननाय खोनानो मोन्दों आरोना दा नायनोसै सनानि जायोना हिरानि जायो माब्ला जायो जोंनोथ' मोजांल'सो नांगौ जानांगौल'सो लामाफ्रा नै बिसिना जा गबाय मालाय बिसिना नै टाइल्सनिलायबावसो गाजाथार लामाया जोंना खिन्थु नै मार्बलनिसो जोंना मार्बल ओमफ्राय दै आरोना मार्बल अन्थाइ थ' नोंथांमोन आं माने लोगोखौ मोनफैबाय आरो दा बिनिफ्राय लानोसै आङो भिडिअखौ नायनो हागोन नोंथांमोना नैबेनो सलमान खान बिमायनि फिसालासो मिथिबाय दा सलमान खान बिमायनि फिसाला मिथिबाय दा नोंथांमोन दा लानोसै आं बिथांनिफ्राय भिडिअखौ दा बोरै मोन्दों गामियाव फैनानै खिथादोब्रा एसे गामिनि हाल सालखौ मोजाङानो ना दा बिथाङा माने भिडिअ सेलेक्ट खालामगासिनो आं लानोसै भिडिअखौ बिनिफ्राय नोंथांमोननो देखायगोन आं Savannah, I'm coming home. Savannah, we'll never be alone. Savannah, the beauty of the world. Savannah, let's all take a walk. Savannah. You should grow feathers and see this too. When you want to get off the darkest ground, the gravity
नोंथांमोन नोंथांमोना ले लादाखखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहरदो आरो बेजों लोगोसे जोंनि गामिखौथ' नुखाबाय दा जोंनि गामिनि हालोद अबस्था लामानि अबस्थाफोरखौ ओरैबायदि गाज्रि मिथिबाय मानो होनना बुंबा अखा हाबाथाय एकदम नायथावजाया आरो मा बुंबावगोन जोंनि गामिखौ रावबो नायफिनथारा सरकारफ्रानो थ' बेनोसै नोंथांमोन जायफ्रा मोजां मोनदों कमेन्ट खालामना खिथाहरदो लादाखखौ ले लादाखखौ आङो आगोलाव थांखांबाय आरो दा बेफोरबायदिनो आङो थांबावगोन ले लादाखआव थांगोन आङो ओमफ्राय बिथिं मोजां मोजां जायगा देखायनो नाजागोन नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनबाय थायोब्ला बाहेरावबो आउट कान्ट्रिफ्रावबो थांनो आङो सेस्था खालामगासिनो दङ माखासे भिजा आरो पासपर्टनि गोनांथि बेफोरखौ बानायनानै लाजोबनांगोन आङो अब्लासो थांनो मोनगोन नालाय थ' बिदिब्ला नोंथांमोन जायफोरा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन